लोगोफोर खुलुमबाय। दिनै 24 मे। बे 24 मेनि लोगोसे मोनानिफ्राय दासिम जेसेबां खौरांफोर दङ नोंथांमोननि सिगाङाव होनो लानाय जादों। मामाया गोनांमोन। दा बेनि थाखायनो नोंथांमोना जायफोरा नायनो लुबैदों नायना लानो हानाय जागोन। फुंनि साहा लोंनाय हथात फुंनि ब्रेकफास्टजों लोगोसे नोंथांमोनहा बेखौबो खोनासंनानै लानो हानाय जागोन। दा फैदो फारि फारि नायलां दिनि। दा बाहाय नुनो मोननाय जादों मैयानि समावहाय IMD हथात इन्डियान मेट्रलजिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि सा सानजा भारतखौ गोख्रों सांग्रांथि हरनाय जादों। दा बे सांग्रांथिखौ नोंथांमोना नुखाबायबो जानो हागौ। जायफोरा मिथिखाबाय स्किप खालामना लाब्लानो जाबाय, जेबो नङा। दा बाहाय नुनो मोननाया जादों गाहायै बाहाय होदों सा सानजा भारतखौ आसामजों लोगोसे गुबुन गुबुन मोनस्नि रायजोफोराव सा सानजा भारतनि जेसेबां रायजोफोर दङ बेवहाय 25निफ्राय 27 मेसिम गोख्रों सांग्रांथि हरनाय जादों। बाहाय गोबां रोजा अखा हानायनि जाउनाव गोबां खैफोद जानो हागौ होनदों। दा मैयासिम जेसेबांनाखि हाबाय मैयानि बेलायावनो सानजाथिंजाय माखासे बाना जानाय नोंथांमोना नुगासिनोखा। जायफोरनि न'फोरा जायफोरनि ओनसोला दैब'बारि हथात दै गिदिर थानाय ओनसोलाव दङ बिथांमोनहा बेयाव सांग्रांथि थानांगौ दङ। दा बेनि थाखायनो होनदों। दा बेखौ नोंथांमोनहा गोसोबादि PDF फाइल नायनो लुबैदोंबा नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव होनाय जादों। दा बाहाय नैबावनाय आसाम मेघालयानि थाखाय माब्ला माबादि जानो गोनां दं बेखौ नोंथांमोन दिन्थिदों। 23 मे हथात मैयानियाव माखासे अखा हानायनिल' होदोंमोन, हादोंबो। आरो दिनै 24 मेयावबो हादों। दहाय फुंनिफ्रायनो जोंनिथिंजाय हागासिनो दङ। दा बेनि उनावहाय 25 मेयाव एसे बांसिन जागोन बे अखा हानाया। बेनिफ्राय 26आव आरो 27आव जोबोद बारा जाथारगोन। बिनि थाखायनो रेड एलार्ट होनानै दोननाय जादों। दा बेनि थाखायनो सांग्रांथि थानांगोन। बायजोआव ओंखारनायखौ खम खालामनांगोन। दा बेखौ मिथिखा हसिखा नोंथांमोनहा दैमा ओनसोल बा दैब'बारि ओनसोलनिफ्राय सांग्रांथि लानांगौखौ लाबानो जाबाय। दा बेवहाय आरो पिक्साराव नायोबाबो नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा आसामाव आरो आसामजों लोगोसे बबे ओनसोलावहाय माबादि जानो गोनां नैबे नोंथांमोना नुनो मोननाय जादों। जाय अरेन्ज कालार, बे अरेन्ज कालाराव बांसिन जागोन 24, 25, 26 आरो 27 मोनब्रै अक्ट'नि थाखाय बेयो जादों। दा बेनि उनावहाय नोंथांमोनहा नुनो मोनगोन फारियै कर'ना भाइरासनि सांग्रांथियाव नोंथांमोनहा मैयानि बियो 10:55 हथात 11:00 खाथि बाहाय आपल'ड खालामना होदों आपडेट। दा बे बेलायाव नुनो मोननाय जादों गासै सा 17 गोदान मोनदेरबावनाय जादों। बेनिनो 4आ चिरां जिल्लानि, ओमफ्राय 4आ तिनिसुकिया, 1 गवालपारा, बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों 7 SMCHनिफ्राय जादों काछाराव, आरो बेनिफ्राय हाइलाकान्दिनि 3, ओमफ्राय त्रिपुरानि 3 दं। आसामाव थाफादों बिसोरो। दा बिनिफ्रायनो नुनो मोननाय जादों गासै पजिटिभआ 346 सा जाहैबाय। बेनिफ्राय डिसचार्जआ मैया माखासे जाबावदों। बेजों 57 सा डिसचार्ज जाबाय। 282 सा एक्टिभ आरो 4आ थैनाय आरो 3आ माइग्रेसन जालांबाय। दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो चिराङाव जाखि मोनदों बिथांमोना बर'फोर गोजा। नोंथांमोना नुनो मोननाय जादों बिजय बसुमतारी, भाखन बैस'वारी, बेनिफ्राय प्रकाश नार्जारी, बेनिफ्राय सेभिय' बरगयारी। दा बिथांमोनहा जाहाथे मोजाङै मोजां फैफिननो हायो, डिसचार्ज जाफिनो, बिनि थाखाय इसोरनाव आर'ज गाबनांगोन साफ्रोमबो। आरो बिनिफ्राय जाहाथे बांबावा बर'फोरनि सायाव, बेनि थाखायबो जों आर'ज गाबनांगोन। दा दुखुनि बाथ्रा जोंनि जिल्लायानो बियो, आरो काजलगाव खाथि, जोंनिनो खाथिथार। नोंथांमोनहा सोंहरबाय थायो बबेनि होननानै। काजलगाव खाथिथार, जोंनिनो खाथिथार बियो। जोबोद दुखुनांथाव। दा बिनिफ्राय नुनो मोननाय जादों माखासे इउटिउबारफोरा सोंहरबाय थादोंमोन जे रयेल्टि फ्रि मिउजिक बबेयाव मोनो, माब्रै बाहायो, नोंथाङा माखौ बाहायो होननानै। दा बिनि सायाव नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। रयेल्टि फ्रि मिउजिकनि थाखाय आं जेखौ बाहायो बेखौल' आं खिन्थानो नागिरदों। गोबां वेबसाइटफोर दङ, गोबांनिफ्रायनो मोननो हानाय जायो। नाथाय नैबेवहाय जोबोद मोजां, नोंथांमोनहा मिथिखायोबो जानो हागौ। बे जाहैबाय बेन्डसाउन्ड। आङो सिगांनि भिडिअ'आवबो खिन्थाखांखाबाय। बेन्डसाउन्ड.com बाहाय नोंथांमोना जोबोद मोजाङै मोननो हानाय जायो। गोबां पेज वाइज नागिरनानै थानो हानाय जायो। गाहायावनो नोंथांमोनहा गोबांथार पेज दङ। आं पेज 6, 7निखौसो नोंथांमोननो अपेन खालामना होबावदों। दा बेवहाय माबोरै खालामनाय जायो नोंथांमोननो देखायनो नागिरदों। बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होखादों। हमनानै ला नैबे मोनसे गान, नैबे दा नोंथांमोना बे गानखौ जुदि बे मिउजिकखौ लानो लुबैदोंबा नैबेवहाय दामनानै नायनो हायो। प्ले बटन नोंथांमोना सिनायखायो, प्ले बटनाव थुबानो जाबाय। नाथाय प्ले बटनाव थुनानै जुदि मोजां मोनदोंबा नोंथांमोनहा बेखौ डाउनलड खालामनो हानाय नङा। डाउनलड खालामनांगौबा बेखौ बायनांगोन नों पारचेस होबा नोंथांमोना बेसेबांनि फैसा होनांगौ बेखौ नुनाय जागोन। नाथाय नैबेबादि गोसोमाव डाउनलड होखानाय जायफोर दङ मिउजिकफोर, बेखौ नोंथांमोना फ्रियावनो मोननाय जागोन।
जायफोरा बिदि गोसोम गोसोम होनानै डाउनलड खालामनाय अपसन दंखायो बेयाव नोंथांमोना फ्रियाव मोनगोन आरो जुदि नोंथांमोना पे होनानै बायनो लुबैदोंबा पेमेन्ट खालामनानै नोंथांमोना मिउजिकखौ फसायथारदोंबा नैबेबादि पारचेस खालामनायाव नोंथांमोनहा थुनानै जेसेबां फैसा बियो मोनफ्रोमबो मिउजिकनियानो आलदा आलदा बिनि थाखायनो बबेयाव बेसेबां बिदों बेखौ होनानै बायना लानो हानाय जागोन आरो अनलाइन ट्रेनजेक्सन जाखागोन जेबो नङा। दा बेनिफ्राय नोंथांमोनहा बेखौ जेलाना नोंथांमोनहा नोंथांनि भिडिअ'आव होनाय जागोन नोंथांनि कभार मिउजिक होनाय जागोन दा बे मिउजिक होनायनि बेलायाव नोंथांमोनहा बिथांमोननि साइटखौ क्रेडिट होनो गोनां दङ। क्रेडिटआ मारै होनांगोन नोंथांमोनहा मिउजिक होनानै डट मोननै हथात मिउजिक इस्टु होनानै नोंथाङा बबे साइटनिफ्राय मोन्दों बेनि लिंकखौ पेस्ट खालामनानै होबानो जाबाय जेबो नङा। आंनि गुबुन गुबुन भिडिअफोर नोंथांमोनहा नुदोंबा मिउजिक गोनां बेयावहाय डिसक्रिपसनाव हाबबाबो माबायदि होयो नोंथांमोनहा सिम्पल नुनो मोननाय जागोन जेबो नङा इजिसो मिउजिक इस्टु होनानै लिंकखौल' पेस्ट खालामनानै होबानो जाबाय। दा बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होदों नोंथांमोनहा नायना ला। दा बेखिनिमोन गुबुन गुबुन खौरांफोर दंबावोबा नोंथांमोना उननि आपडेटआव मोननाय जागोन। नायनायनि थाखाय साबायखर बावबाय गोजोन्थों।